माजों थांगोन? स्कुटिजोंसो थांगोन। स्कुटिजों। पाटगाव पाटगाव। पाट ओइ फंबाय ना मालाय दिउ लायबाय दा जाहोनांसिगोन बे जोंनो। ओइ जोंसो हाबो हा औ खुंगा सिक्सटिटु बोसोरसालि जथुम्मा बर' थुनलाइ आफाद जों सौफैबाय आरोना। गाबोन मा माबेजों फैगोन? औ गाबोन मोन ना? नै बेयो सार आफादगिरि तरेन बर' सार मा लिरदों सिनायहरनाय नङा। गोजोन आरो खौसेथि आलारि बाथि फोजोंनाय बेजों आलासिफोर जिरायग्रा। आंबो दा थांगोन र' आलासिफोर जिरायग्राजों दामजु दामग्राफोर बिजाब बाख्रि गानग्रा जोमग्रा बिसोरो हिसानसालि ओमफ्राय डक्टर मास्टार अइल बे मोनसे कालसार माइ गायनाय बै बारि जाबाय गय फुलि बारिनि। औ सना दखान दख'ना दखान दंजोबो आरोना। सिखा लाबाय अमा गोदानायनि। आं मास्क नांगौमोनलै मास्क आरोखि मास्क। जौ वान टाइम पाकेटसो बायनानै लांनायानो हांसो गेलेनाय मनिपुरि गल बिसोरो मनिपुरि गल आरोना बिसोरो मनिपुरि ओ दा itu কি না আমার মণিপুরি গোল নাকি হয় নাকি চাং দে। গুটি ৰোৱাৰ 3 মাহৰ ভিতৰতে ফল দিয়ে, লগতে 1ৰ পৰা 1.5 কুইণ্টেল ফল দিয়ে। শ্ৰদ্ধেয় ৰাইজ, আপোনালোকে নিশ্চয় জানে অমিতা প্ৰকাৰ মানৱ জীৱনৰ ই কিমান উপকাৰী। गोजोन्थों। ओरैनोसो ना हगारनो। नै ओंखारबाय बायहेरायाव बायहेरायावसो ओंखारबोबाय बियो। बे मैयानि दा मोसाखावरिफोर राभा मोसाखावरिफोर नै बिसोरो मोसाखावरिफोर औ खेबबाय दा मोसाखावरिफोर बिसोरो। दासो फैसोदों मानसिफ्रा दासो फैसोगासिनो।